बाथौ खेराइ रिजर्टआवहाय बाथौ खेराइ रिजर्टनि सुइमिं पुल साइडआव जिम रेडि जाबाय। दायो जों थांगोन गोजौआव। मेदामबो दंफैयो। मा दं दायो नै इनस्टलेशन अलमोस्ट कमप्लिट लाबाय आं। चलो टॉप फ्लोरनिफ्राय भिउ इंस्टॉलेशन रेडी। बानायबाय थाखायो नामा नोंलाय? औ आं ट्रेनार बेनिनो ट्रेनार आं। आच्छा बेबायदि बे टप फ्लोर जाहैबाय। रानिया गगा मोनदोंदां सिरि सिरिथार दाउ जुब्रा बायदि। दिनै नैबे बाथौ खेराइ रिजर्टआवहाय जिम अपेनिं जाबाय। दा माने खाथि खालानि माखासे यां जेनेरेसननि मानसिफ्रा जयनिं जाफैनो हासिगोन आरो। अपेनिंआ दिनैनिफ्रायनो जाबाय नालाय। दा बाहाय माने माखासे फिटनेसनि सोमोन्दै माने बडि बिल्डिंनि आरो वेट लस वेट गेन जायफोरहा माने वेटआ बारा जाना दंबा माने बिसोर वेट लस खालामनो हागोन आरो जायफ्रा माने बिदिनो माने बडि बिल्डिंजों माखासे लोब्बा थानाय टिप्सफोरखौ बाहाय होनाय जागोन आरोखि। दा दिनै अपेनिं जाबाय लाफैजेननो हासिगोन। बिनिनो आं फुड ट्रेनार माने बिनि सिगां आं 3 बोसोर माने हायद्राबादाव ट्रेन खालामबोबाय। दा बाहाय लकेलाव माने आंखौ लिंहरनायलाय दा आं बाव माने ट्रेनार हिसाबै फैबाय आरो। दा नोंसोरबो माने जायफोरहा माने फिटनेसनि थाखाय माने जायफोर माने फिटनेस बानायनो गोसोफोर दं माने बिसोर फैनानै लाफैनो हागोन आरो। मोजां माने बाहाय आं नुदों माने माखासे मेसिनफ्रा माने एडभान्स लेभेलनि जोब। दा माने माखासे एडभान्स लेभेलनि ट्रेनिंफोरखौ बाव लानो हागोन आरो ना। मोजाङानो मेसिनफ्राबो। दा माने आं बेखौनो बुंनो सानदों माने दानि यां जेनेरेसनफोरखौ माने नुदों आं माखासे ड्राग्स एडिक्ट गोबां फेग्रा मुवा जानानै माने गावबा गावनि देहाखौ खहा खालामगासिनो दं। दा बेफोराव माने फिटनेस लाइनफ्राव हाबनानै थायोबा बैफोरबादि माने गाज्रि माखासे फेग्रा मुवाफोरखौ सोबनाय बा बाहायनायाव माने बेनिफ्राय गोजान जानो हायो आरो बेजोंबो। फिटनेस लाइनाव जुदि नों एक्टिभ जानानै थायोबा माखासे फिटनेस लेभेलनि माने डिसिप्लिनखौ मानियोबानो सोलिलाङोबानो माने बैफोर फेग्रा मुवानिफ्राय गोजान जानो हागोन आरोखि। एक्सुवेलि बे जिनिसा गार्जेन पेरेन्ट्सफोरनि सायावबो माखासे माबागोन आरोखि। पेरेन्ट्सफ्राबो बेफोरबो जिनिसफोरखौ माने साननानै जयेनफोरखौ होफैनो हागोन गावबा गावनि गथ'फोरखौ। मानो होनबा गावबा गावनि गथ'खौ रावबो ड्राग्स एडिक्ट फेग्रा मुवा जाहोनोथ' रावबो माने गोसो गैखाया। दा बेफोरनिफ्राय माने गोजानाव थानो थाखाय गथ'फोरखौ माने हेल्दियाव फिटआव लाखिनो थाखायबा माने जोंनि जिमावहाय जयेन लाफैनो हागोन आरोखि। खाथि खालानि जायफोर पेरेन्ट्सफोर बा सेंग्रा सिख्लाफोर माने बाहाय हिन्जाव हौवानि खोथा माने बिदि गैया माने जिखुनु माने लेडिसियान्स जिखुनु माने मेल फिमेल लाफैनो हागोन आरोखि। बे नङा माने खालि हौवानि थाखायल' नङा हिन्जावफोरनि थाखायबो हौवाफोरनि थाखायबो। जिखुनु दा बेनोसै माने दिनैनिफ्रायनो स्टार्ट जाबाय। जायफोर माने जयेन लानो गोसो माने लाफैनो हासिगोन आरो। बेनार होबाय जानांगौ नोंसिनि खाथि खालायाव नायनानै माने कल नाम्बारफोर होदों जानांगौ। नाम्बारखौ कल खालामनानै रायज्लायनो हागोन आरो नङाबा खुद बेसिम फैनानैबो माने जयेनखौ जाफैनो हागोन आरो।